खुलुमबाय लोगोफोर स' दिनै एसे जों इनफ्लुएन्सारनि बागै बुजिगोन एबा रायलायगोन आरो जि इनफ्लुएन्सारफ्रा बे बुस्थुखौ खालामनो हायोमोन दासिमबो आं बे बुस्थुखौ नुवाखै जि लाइक ससाइटिखौ एबा कमिउनिटिखौ क्लिन खालामनो हायोमोन बाट दासिमबो बेनि बागै बारा दासिमबो गुरुत्व होदोंना होआखै मिथिला बाट गुरुत्व होयि बायदिसो नुगासिनो आं दासिमबो बे खोथायावहाय लाइक युथनि बागै खोथा बुंदों अके युथनि जि दायो जागासिनो बा भाइरेलनि खोथा जागासिनो रावबो बांसिनानो माने बे टपिकखौ दायो थिखाङाखै एबा क्लिन खालामनायनि खोथाखौ माने बख'वाखै बाट डेफिनेटलि बिसोरो खोथा बुङो लाइक प्रस्पेरिटिनि बागै एसे खोथा बुङो एबा क्लिनिं कमिउनिटिनि बागै बिराद बुङो आवगायहोगोन आरो फाइन डेभेलपमेन्ट बेफोरखौथ' एसे दा मोनसे खोथायावहाय साइडआव दोनथ' अके डेभेलपमेन्ट बेफोरो द्याट्स इम्परटेन्ट नोंनि नङा बाट द्याट्स अनलि 40% बाट 60%आ दासिमबो क्लिन जायाखै फर मी मानो होनबा जों होप खालामो जोंनि इनफ्लुएन्सारनिफ्राय फर एग्जाम्पल आइम सेइं लाइक इनफ्लुएन्सार होनबा बर' इउटुबार्सफोरखौ आं होननो सानो लाइक दायो मेक्र' इउटुबार्स मेक्र' माने माखौ होनो जायहा एराउन्ड 40,000 to 1 million साबस्क्राइबार दङ बिसोरखौ होनो स' फर एग्जाम्पल मेक्र' होननो थांबा दायो प्रकाश दङ प्रान्जल दङ एन्ड बड'लेण्ड टाइगार दं बे मोनथाम साथामखौ मान एक्चुअलि आं मेनसन खालामदों होननो थांबा मोनसे खोथायावहाय बिसोरो नेसन जोंनि बर' ससाइटिनि बागै बिराद खामानि मावदों एबा दे आर डुइं लाइक जर्नालिस्ट फर बड'लेण्ड टाइगार हि इज डुइं जर्नालिस्ट अके जर्नालिस्टखौ माखौ होनो जाय निउसनि बागै एबा जाय कालेक्ट खालामो बाथरि एबा एक्सप'ज खालामो बेफोरखौ जर्नालिस्ट होनो अके स' जर्नालिस्ट दङ आरो सेकेन्डआव जाहैबाय प्रकाश नै प्रान्जल जाहैबाय प्रान्जलाबो सेम थिं डुइं जर्नालिस्ट खालामगासिनो अके मानो होनबा बे इनफरमेसन होयो आरो हेल्प खालामो लाइक जाय मानसिफोरा फार्स्ट नाम दं बेफोरनि बागै अके स' आइ फिल बेबो जर्नालिस्टआनो जाहैबाय आरो थार्डआव जाहैबाय प्रकाशआ लाइक हि इज डुइं मोनथाम थिंस मोनथाम खालामगासिनो लाइक होननो थांबा जर्नालिस्ट खालामदों एकाडेमिक्स खालामदों एन्ड प्रफेसनेल एडभाइजार आं मिथिला बाट वाट इज ए मेन मोटिभा मा बेखौथ' आं मिथिला बाट मोटिभखौथ' आं नायबा बेनोखि लाइक ट्राइं टु क्लिन आवर कमिउनिटि so as an influencer I'm saying like for the macro influencers मानो होनबा macro influencers फ्रा बेखौनो बानायखि लाइक बेसेबां हायो जों इनफ्लुएन्स खालामनो हागोन नङा होमबा एबा जोंनि ससाइटिखौ बाट इन रियेलिटी इट्स लाइक दिस कि बयनाबो कन्टेन्टआ बेलेग जायो बाट सेम थिं इज हेपनिं इन दिस थ्री पार्टिकुलर पर्सन्स लाइक प्रान्जल होन प्रकाश होन एबा बड'लेण्ड टाइगार मानसिखौनो होन सेम थिं इज दिस कि लाइक बिसोरो जोंनि कमिउनिटिखौ क्लिन खालामनो सेस्था खालामदों नङा होमबा बाट स्टिल देन one thing is always like बे मेन चीजखौ माने मिथिला मा जाखो आं नुवाखै माने जि for 2 actually it's been like 2 years जासिगोन होनजाखायो from last year आं बिसोरखौ नायगासिनो so दासिमबो नुवाखै and प्रान्जलखौ सरि होनो सानो for one thing is this last time I expose खालामदोंमोन नोंखौ so thank you so actually thank you होनो सानो like for reason is this thank you actually expose खालामनायनि reasonबो दंमोन बेयावहाय because some mistakes but after this it's finished I'm sorry for that okay I'm so sorry for this but now it's very important to listen about this कि जोंनि कमिउनिटिखौ नोंसोरसो साफा खालामनो हायो मानो होनबा नाय मोनसे खोथायाव आं मोनसे सर्ट रिडल्स बुङो रिडल्स मिन्स लाइक सल'बाथा फिसा मोनसे अके मोनसे खोथायाव नाय नोंसोर आलु बस्ताखौ नाय अके आलु बस्तायाव सासेल' सेवनाय दं नङा होमबा फर एग्जाम्पल आं होननो थाङोबा भाइरेल भिडिअ मोनसे फैबाय नङा होमबा सेवबाय बाट बेखौ इदिनो दोनबाय थाबा मा जालांगोन बयबो आलु बस्ताया सेवलांजोबगोन नङा होमबा until and unless someone फैनानै एबा for like you guys influencer फैनानै बे चीजखौ क्लीन अप खालामागौ माने that's the main motive I'm saying this video about this video prosperity आ बेयावसो फैयो so आं होनाखैलाय नोंनो फैनानै बुला बुसि खालामनांगौ बे खोथा नङा but for example you see नोंसोरनाव at least connections दङ like एप्सजों जा एबा युनियनफोरजों जा नोंसोरनाथ' कानेक्शन दङ नङा होमबा so you can do connections and होनो तो हायो ना बेफोरखौ that's a small issue like 60% is not yet clean for me we always hope कि जों बयबो hope खालामो कि like बे बुस्थुआ first of all बे बुस्थुआ clean जाग्रोनांगौमोन if no youth then why is this all politics and everything this is our future youth is our future जों बेखौ सानो youth आ जोंनि future and now let's talk about the influencers like होननो थांबा influencer होननो थांबा गेमस्रि दं नङा होमबा she's an influencer आं बेखौ युट्युबाव लाथ'वा बे युट्युबारानो दे मोनसे खोथायाव ब्लग बानायो आं मान राजा खुंगुर जा एलफ्रेड जा एबा बड' इनफोफोरखौ मान लायाखै एबा एक्सट्रा युट्युबार्सफोरखौ मान लायाखै होनबा मानो होनबा कि बिसोरो मेक्रोआनोखा
fine, but one thing is this, their topic and content is different. Are jit content be bodren Tiger, Pranjal and Prakash Banidhan be content ko nahi. Are roster ko to is side on the okay. Only for this reason, okay, for that particular reason, I'm bisir satam ko man la den, but mainly about mention kalam mainly this 3% Prakash, Pranjal and bodren Tiger man ba bisir like society ko about community clean hamses takam sini ba about expose kalam basnya. For example, ang directly circle banage but jai hai expose kalna because now, okay. For that reason, I'm saying this ki first of all jung big clean up kamna go are man ba subscribers to boya bodong na ba. For example, Bodran Tiger na birat dong, Pranjal na ba 80 something k dahi ba, are Prakash na to already it's there about 100k. So bisin influencer birat kider na ba, influence man kider namba subscriber ko na ba, they have influencer literally about 100 like 1 lakh people already in every particular districts, about every place of business subscribers to also gain after subscribers already they have news ko to rin ba muntakan obeja gani obin gani, it's easy to home na birat easy jayin nga ba man ba ni si subscriber unity dong kay nalay. So yeah, sure, home na easy jayin. So now come to the influencer ni bagay relevant harmon na. So let's talk about the influencers. So they are macro influencers, same thing. Macro influencer ron thanga, like Sonia Basumtari Jaiha viral kalambet but some post and videos about viral kalambet ha, but share kalama jai share kalama, that's also same thing, mistake kalama ladang man ba nusir man share kalama, that's the problem, okay. Games trigo thangba, games trigo DRS macro okay, macro influencer man macro influencer han ba bisir gmaw okay, that is influence to every of the person they are watching eba jai follow kalam bisir ko sabko influence ala nga ba. So that's the main thing gil jauna mane thai na bisir ko personal la na man already you influence it, after this you will say this is about personal matters and any personal matter na nahi je balab. So that's the most important thing. Are ami chai boy bara boy ko serious ko tala no are pa importance la no. So bisim lo se are nang sir mo chai buji bawna gese ba ang bara galaw video ba nag gese gya man bara open na ya just 1 minute na gan 1.52 seconds e ba idi na gan it's already skipped mojang buji na gese gya. So common sense na go beko buji da. So peace and jai boran jai ang bara galaw kam se bisim lo se.